खुलुमबाय। आंनि मुङा जतीन्द्र बसुमतारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि रौता थानानि सिङाव थानाय सारगाव दिन्दाफारा गामि, पस्ट अफिसा बरजार बाजार, पिन नाम्बारा 784114। आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि आङो थांनाय नैबे 2020 सननि मे दाननि 17 थारिखआव आं बाटासि सनितपुर जिल्लानि बाटासिपुर आबै सेन्टार दोमैलु गामिनिफ्राय आं मुस्रि महेस्वर नार्जारि बिथांनि फिसाजो सानस्रि नार्जारिखौ आङो बै दिनखालि मेनि 17 थारिख खालि दिना लाबोनानै हाबा खालामफैदोंमोन। दा हाबा खालामखांनायनि उनाव जोङो बे खै माससो जाखो? 8 माससो जाबाय दायो। 8 माससिमहालागै मोजाङै मोजां संसार जागासिनो दंमोन। दायो हरखाबै दाखालि सान मा तारिखमोन? दाखालि रबिबारनि 27 थारिखआव, डिसेम्बरनि 27 थारिखआव हरनि 1:30 बाजियाव आं जेब्ला उन्दुलांसनदोंमोन अब्ला बियो आंखौ मोनथिस्लाबै खालामनानै बा आं उन्दुलांसननाय समाव बियो हरनि 1:30 बाजियाव ओंखारलांदोंमोन। आं जेब्ला सिरि मोननानै नायो होमब्ला बियो बिसिनायाव गैलामोन आरो आं साखाथि फाखाथि आंनि न' लांगोनायाव नायबा आं गाबज्रिबाय, होमब्लाबो बेखौ नागिरना मोनाखै आरो खाथि खालानि आं न'खरनि मानसिफोरखौबो फोजानानै आङो नागिरदोंमोन, नाथाय हरनि गेजेराव ओंखारलांनायलाय आं बेखौ नागिरनानै मोनाखै। गुबुन सेंग्राजों थांनाय सन्देहफोर दंबायबायो नामा? आङो मेसेजफोर बा फनफोर रायलायबाय खोमायोमोन नामा नों गैयि समाव? आङो एसे सन्देह दं जे मेसेजखौ बियो बहुद गेलेयोमोन बै समनिफ्राय, होमब्लाबो आंहा बेखौ माने जेबो गोसोआव आं इसेबां माने सिरियास इम्पर्टेन्ट लायामोन। लायाखैमोन। बेखायनो आं बारा गुरुत्थ' खालामाखैमोन। नाथाय सासे मानसिनि नामजों बियो बांसिन गेलेयोमोन। बे नामानो जाबाय बेहेर। बेहेर होननाय सेंग्राजों बहुद माने मेसेज गेलेबाय थायोमोन बियो। एड्रेसखौबो मिथिया माने बै सेंग्रानिखौ? आं दा बै सेंग्रानि एड्रेसखौ मोजाङै मिथिया। औ, जोङो खबर लाहैदोंमोन आं गामिनि 2-3सो मानसिफोर लानानै। जे दिनखालि माने बियो रबिबार खालि हरनि 1:30 बाजियाव गोमादोंमोन। जों बिनि अखानायैनो गामिनि आं समबारखालि गामिनि 2 मानसिखौ लानानै आं हिन्जावनि बिमा बिफानि न'खराव खबर लाहैदोंमोन। दा बिस्रानि बिमा बिफानि न'खरनि मानसिफ्राबो मोजाङै मिथिया बबे जायगायाव दङ। बेखायनो जोङो दासिमहालागै मोजाङै नागिरनानै मोनाखै। औ, आंनि साननाय मथेब्लाथ' बै सेंग्राजोंनो आं थांदों बायदि होननानै सानना लायो। ओमफ्राय दा फैफिनजानोखौ लुबैयो? औ, आं आंनि हिन्जाव सानस्रि नार्जारिखौ आं फैफिनजानो लुबैयो। मानो होनबा आं बिनि सायाव जेबो गाज्रि मोनाखै, आं जेबो गोरोन्थि साना। जुदि नों जायखिजाया फैफिनोब्ला, सेंग्राजोंनो थाङा मानो माने? नों जुदि फैफिनोब्ला आं गोसो गोरबोजों बजबनानै लाफिनगोन। आरो नों जेरावखि थाया मानो, जायखि सेंग्राजों थाङा मानो, आंहा बेहाय जेबो गाज्रि मोननाय दुखु मोननाय जेबो गैया। बेखौनो आं हास्थायो, नों जाहाथे आंनि न'सिम फैफिन। जिहेतु माने आं नोंखौ हाबा खालामबाय रायजो राजाखौ लानानै, गासैखौबो समायखिरा लानानै दिनै आं नोंखौ हाबा खालामबाय। आं थैस'-थांस' नोंजोंनो रायजो जागोन होननानै नोंनो खोथा होबाय, रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खोथा होबाय, इसोरखौ साखि लानानै नोंखौ हाबा खालामबाय। बेखायनो आं गुरैयै खावलायो,
नों जेरावखि थाया मानो जाहाथे नों आंनि न'खराव फैफिनो। ओमफ्राय दा नोंथाङा रायजो राजानि सिगाङाव मा फोरमायगोन? आं रायजो राजानि सिगाङाव बेखौनो फोरमायो जे आंनि बिसि मुस्रि सानस्रि नार्जारिखौ जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुदोंब्ला नुसनबायदोंब्ला सोरबाफोर मिथिबायोब्ला जे आंनो खिन्थाहरो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि फन नाम्बारखौ आङो नैबे मिडियानि गेजेरावनो होनाय जाबाय जाहाथे बिथांमोना आंनि गुरै खावलायनायखौ आंनि न'खर संसारखौ अननानै बै सिख्लाखौ जुदि नुसनबायोब्ला आंनिसिमहालागै खिथाहरो। आरो आङो जुदि सोरबा सासे सेंग्राजोंनो थाङा मानो बा सोरबा असिनाखि बा सिनाखि मानसिजों थाङा मानो जाहाथे बै मानसिया आंनि मुस्रिमा सानस्रि नार्जारिखौ आं हाबा जाखानाय हिसाबै आंनि बिसि मुस्रि सानस्रिमा नार्जारिखौ आंनिसिम दोनफैयो बा गथायफैयो। आं बिथांखौबो मोजाङै मोजां खावलायबाय। बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।